हेल' लोगोफोर, आं गोबाव समनि उनावसो भिडिअ लाबोनाय जाबाय। एसे बेस्थ'खाय मोजां भिडिअ लाबोनो हायाखै, नाथायबा आङो थाब थाब भिडिअ लाबोनो नाजासिगोन। दिनैनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दिनै जोंहा अमा आथिं संदों। भिडिअआवनो नुखाबाय जानो हागौ लोगोफोर। सिगाङाव आङो सामब्राम गोजा सेरबाय, आरोबाव हाइजें देनाय, सामब्राम गुफुर, बानलु देनायखौ होबाय। संख्रि होखांनायनि उनाव हालदै, जिरा गुरा, बानलु गुरा हरबावनाय जाबाय। बेनि उनाव मोजाङै एरबाय थानांगौ। बेनि उनाव दसे मोजाङै बेदरखौ एवना लानानै कुकाराव सोनोसै। बेनि उनाव कुकाराव 6 बारसो हुइसेल होनांगौ। नै जोंना बेदरा मोनबायानो। Enggak. Kenapa? Tak apa bang kayak umat hoki nalai, umat hoki. Umat ni bang kayak ini. Kau pun kau kau. Umat hoki bang kayak masih bang jangan kayak. Betul. Lepas juga kau kau. Cepat berjalan.